खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं ज्योति बसुमतारी। खुलुमबाय आं निहा ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। क'क्राझार CITनि जेंनाफोरखौ सुस्रांनो खावलायना मिरुनि सोलोंथाइ मन्थ्रिनो गोसोखांलाइ गथायदों। रायजो नाङै सुधाकान्त भुपेन हाजरिकानि 14थि थैनाय सान फालिदों। ब्लक कंग्रेसनि आफादगिरिनि हेंथायै मोनथाम भटार आइडि थानायनि अजद। NSMनि सा 700 मावफारियाफोरा गलाघाटखौ सोमावग्लुंदों। काजलगावआव डक्टर भुपेन हाजरिकानि 14थि थैनाय सान फालिदों। सिमेन्ट सापारियाव डक्टर भुपेन हाजरिकानि 14थि थैनाय सान खुंदों BKWSCआ। उदालगुरि जिल्ला बेंगिरिनि बानजायनायाव भारत रत्न डक्टर भुपेन हाजरिकानि 100 बोसोरारि गोसोखांथि। दानिया फैदो आबुं रादाबाव। क'क्राझार CITनि जेंनाफोरखौ सुस्रांनो खावलायना मिरुनि सोलोंथाइ मन्थ्रिनो गोसोखांलाइ गथायदों। मिथिनो हानाय बादिब्ला थागिबि हारिनि गुबुन गुबुन फरायसा आफाद फारियै बनसु, आतासु आरो आरसुआ क'क्राझार CITनि जेंनाफोरखौ सुस्रांनो दाबि खालामदों। लोगोसे फरायसा आफादफोरा क'क्राझार CITनि डाइरेक्टर एडिशनेल इनचार्ज देवेन्द्र जालिहालखौ CITनि गासैबो जेंना-जेंगोनाफोरखौ सुस्रांनो थाखाय खावलायो। गुबुन गुबुन ट्राइबेल फरायसा आफादा क'क्राझार CITनि जेंना-जेंसिफोरखौ सुस्रांनांगौ दाबिजों मंगलबारखालि मिरुनि सोलोंथाइ मन्थ्रि धर्मेन्द्र प्रधाननो गांसे गोसोखां बिलाइ दैथायहरनाय जायो। मख'नो गोनांदि ट्राइबेल फरायसा आफादफोरा CITआव गोदान चेयारमेन थिसननाय, अरायथा डाइरेक्टर आरो रेजिस्ट्रार थिसननाय, लोगोसे BTC गोरोबथा बादियै प्रपार एडमिनिस्ट्रेटिभ मेकानिजम सोरजिनो थाखाय दाबि खालामदों। फरायसा आफादफोरा बुङोदि खुंथायारि दिदोमथि गैयैनि थाखाय CITनि जौगानाय आरो सोलोंथायारि आबहावायाव हेंथा सोमजिदों। बेनिखायनो मिरु सोरखारा बड'लेण्डनि गाहाय टेकनिकेल फसंथानाव सरासनस्रा थासारि आरो आखा-फाखा लाबोफिननो थाखाय थाबैनो राहा लानो खावलायो। दिनै सुधाकान्त डक्टर भुपेन हाजरिकानि 14थि थैनाय सान। भारत रत्न सुधाकान्त डक्टर भुपेन हाजरिकानि 14थि जोनोम सानखौ लोब्बा लानानै दिनै आसाम सोरखारा बिबार बावनाय हाबाफारि बानजायदों। गुवाहाटी नोगोरमानि लटासिलाव दिनै 5000 शिल्पीया खौसेयै भुपेन्द्र संगीत रोजाबगोन। गुबुन फारसे जालुकबारियाव थानाय सुधाकान्तनि मांखरसालियावबो सानसेनि हाबाफारिजों बिबार बावनाय हाबाफारि खुंनाय जादों। आसाम सोरखारनि हारिमु बिफाननि बानजायनायाव सोरखारनि हाबाफारिजों डक्टर भुपेन हाजरिकानि मांखरसालियाव बिथांनि 14थि थैनाय सान फालिनाय जादों। बे हाबाफारियाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लानानै बिबार बावो। गिबि मन्थ्रिजों लोगोसे हारिमु बिफाननि मन्थ्रि बिमल बर'याबो सुधाकान्तनो बिबार बावो। मख'नो गोनांदि भुपेन हाजरिकानि थैनाय सान फालिनायखौ लोब्बा लानानै रायजोनि गासैबो जिल्लानि सदरावबो 5000 शिल्पीया भुपेन्द्र मेथाइ रोजाबगोन। बेफोर गासैबो हाबाफारिखौ दिन्थिगिरि मन्थ्रिनि नायनायाव खुंनाय जादों। आसामनि सासे कंग्रेस दैदेनगिरिनि मुङाव दं मोनथाम भटार आइडि। कंग्रेसनि सासे दैदेनगिरिनि हेंथायै बे अजदआ सिखांदों। मख'नो गोनांदि थिं ब्लक कंग्रेसनि आफादगिरि नुरुल आमिननि हेंथायै मोनथाम भटार आइडि थानायनि अजद होनाय जादों। अजद सिखांनाय बादियै नुरुल आमिनआ गुबैयै मरिगाव जिल्ला बेन्दोंनि लाहरिघाट बिधान सभानि मिकिरपेटा पुलिस थाना सिंनि सिलपुकुरि गामि पन्चायतनि सिलपुकुरि गामिनि थागिरि। नाथाय नुरुल आमिननि हेंथायै मोनथाम भटार आइडि बुथुमनानै लानाया सोराङाव फैदों। जाय समाव हादरनि बिसायख'थि आय'गआ सासे सुबुंखौ मोनसेल' बिधान सभा बियाबाव भट होनो संबिजिरारि मोनथाय होदों। बे समाव कंग्रेस दैदेनगिरिया सोलोजों बिसायख'थि आय'गनिफ्राय मोनथाम भटार आइडि लानानै गुबुन गुबुन जायगायाव सोरखारि बिथांखिफोरनि मुलाम्फा लानायनि खौरां सोराङाव फैदों। रिपर्ट बादिब्ला सिलपुकुरि गामियाव CCG1460679 नम्बरनि भटार आइडि थानायनि उनावबो नुरुल आमिनआ 54 बोसोर बैसोआव आमलखि सहरिया जिल्ला परिषदनि सोद्रोमा नार्गिस सुल्तानानि टुकटुकी गामियाव थानाय 9 नम्बराव PPO01259663 आरो PPO01512666 नम्बरनि गुबुन मोननै गोदान भटार आइडि बानायदों। नेशनेल हेल्थ मिशन सुंद'यै NSMनि मावफारियाफोरनि गोख्रों सोमावसारनाया सोलिगासिनो दं। NSMनि मावफारियाफोरा दिनै गावसोरनि मोन 9 दाबिफोरखौ सुफुंनो थाखाय थांनाय 3 नबेम्बरनिफ्राय 5 नबेम्बरसिम सोमावसारनायनि हाबाफारि लागासिनो दं। बेनिनो दिनै जोबथा सानाव गलाघाटआव सोमावसारनाया हाबाफारि खुंदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गलाघाट जिल्लायाव दिनै सा 700 NSMनि मावफारियाफोरा सोमावग्लुंदों। गलाघाट जिल्लानि मोनबा ब्लकनिफ्राय फैनाय NSMनि मावफारियाफोरा जिल्ला सावस्रि सिबिथाय बिफाननि लेङाइ बिथोनगिरि मावख'नि लांगोनायाव बायदि बायदि स्लगानजों हस्रिख्रावनानै सोमावसारो। सावस्रि मावफारियाफोरनि बे सोमावसारनाया गलाघाट सदराव थानाय कुशल कुंवर सिभिल हस्पिटालनि गुबुन गुबुन वार्डआव आरो जिल्लानि गासैबो देहा फाहामसालियाव गोहोम खोख्लैदों। बेनि जुनै गलाघाट जिल्लानि देहा फाहामसालिफोराव बेरामिफोरा सैनांदों।
चिरां जिल्लानि सदर काजलगावआव दिनै भारत रत्न डक्टर भुपेन हाजरिकानि 14थि थैनाय सान फालिदों। जिल्ला खुंथायनि बानजायनायाव दिनै काजलगावनि जिल्ला बेंगिरि मावख' हारिमुवारि सन्मान होनानै सुधाकान्त डक्टर भुपेन हाजरिकानि 14थि थैनाय सान फालिदों। बे हाबाफारियाव मुंदांखा देंखोगिरि, मेथाइ लिरगिरि, सुजुगिरि, सानथौगिरि भारत रत्न डक्टर भुपेन हाजरिकानो बिबार बावनाय जायो आरो बिथांनि सोरजिफोरखौ गोसोखाङो, जाय सोरजिया इयुन जोलैफोरखौ अरायबो थुलुंगा होबोगासिनो दं। बे हाबाफारिखौ लोब्बा लानानै बिथांनि मुंदांखा मेथाइ मानुहे मानुहर बाबे मेथाइखौ खननाय जादोंमोन आरो बेयाव गुबुन गुबुन हारिमुवारि हान्जाफोर, मावख'गिरिफोर, फरायसाफोर आरो जायगानि थागिबिफोरा बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव मन्त्रि उरखावगोराव ब्रह्म, लक सभानि एमपि जयन्त बसुमतारी, गोबांसा एमएलए, गोबांसा सोरखारि मावख'गिरिफोराबो बाहागो लादोंमोन। आसामनि मुंदांखा रत्न बान्था मोनगिरि, भारतारि मेथाइ रोजाबगिरि, लिरगिरि, सावथुन दिहुनगिरि आरो हारिमुवारि सिनायथि गेदेमा डक्टर भुपेन हाजरिकानि 14थि रुंसारि सानखौ बिकेडब्लिउएसनि बानजायनायाव सिमेन्ट सापरि इउएन एकाडेमि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव फालिदों। मख'नो गोनांदि गेदेमा डक्टर भुपेन हाजरिकाया देंखो आरो हारिमुआव बिहोमा होनायखौ मान होनानै बोसोरफ्रोमबो 5 नबेम्बराव रुंसारि सानखौ फालिनाय जायो। गेदेमा भुपेन हाजरिकाया सासे सावथुन दिहुनगिरि आरो लिरगिरि, डकुमेन्टारि सावथुन दिहुननायजों लोगोसे गुबुन गुबुन सावथुन आरो हारिमुवारि मावथांखिफोराव गोबां बिहोमा होदों। हाबाफारिखौनो बर' कछारी अनसाय गावहायुं खुंथायनि अएसडि सुक्रेस्वर गयारीनि मासि सामलायनायाव गेदेमा डक्टर भुपेन हाजरिकानि सावगारियाव बिबार बावजेनो बर' कछारी अनसाय गावहायुं खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी। भारत रत्न डक्टर भुपेन हाजरिकानि 100 बोसोरारि गोसोखांथि खुंनायनि बाहागो बादियै दिनै उदालगुरि जिल्ला बेंगिरिनि बानजायनायाव उदालगुरि जिल्ला बेंगिरिनि नयुंनि लांगोनायाव 5,000निबो गोबां रोजाबगिरिफोरा डक्टर भुपेन हाजरिकानि मुगानि साखी मेथाइ मानुहे मानुहर बाबेखौ रोजाबो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।